পিছতো ইয়াতে বাহিৰৰ পৰা মানুহ আহি বিটিচিৰ বাহিৰৰ পৰা মানুহ আহি নিৰ্বাচনত প্ৰতিদ্বন্দ্বিতাত নামিছে ই বৰ বেয়াকে ইফেক্ট কৰিব গতিকে আপুনি অতি শীঘ্ৰেই পদক্ষেপ লওক गुसुङैनो टपिक लाना फैदों बे टपिकनि जेने मेन आयदायानो जाहैबाय नै दा जोंना बिटिआरनि प्रमद बर'नि सायाव कमल आजादा मा खोथा बुंदों आं बेखौनो आं नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों जा मानाव गिदिर प्रमद बर' सारा गोबां स्कुल इउनिभार्सिटि गायसननानै बिटिआरनि एकर्डनि सोमोन्दै मेन जे टपिक लादोंमोन फार्स्टआवनो प्रायोरिटी हिसाबै जोंना मानाव गिदिर रन्जन दैमारिखौ जे बख'नो बिनि गोबां कमल आजादा दाबि दैखांदों एबा दाबि खालामदों दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे भिडिअखौ गासैबो नायलाङो आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय কৰা হৈছে তেতিয়াহ'লে কিদৰে পঞ্চায়ত নিৰ্বাচন হ'ব আৰু সেইবিলাক এৰিয়াত যদি পঞ্চায়ত নিৰ্বাচনৰ নটিফিকেশ্যন আহিছে আপুনি অতি শীঘ্ৰেই হাতে কামে লাগি এই নটিফিকেশ্যনবিলাক ডিনটিফাই কৰক 8 নম্বৰ যেটো আপোনাৰ এছাইনমেণ্ট দিয়া হৈছে 8 নম্বৰ এছাইনমেণ্ট মতে বিটিচিত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক যাতে ল্যান্ড পাট্টা ফৰেষ্ট আইদাৰ ফৰেষ্ট ৰাইট এক্টৰ জৰিয়তে হওক বা আসাম ল্যান্ড এণ্ড ৰেভিনিউ ৰেগুলেশ্যন এক্টৰ জৰিয়তে হওক সকলো কমিউনিটিক যাতে মাটিৰ পাট্টা দিয়া হয় তাৰ কাৰণে আপুনি কাম কৰক অতি শীঘ্ৰেই যেটো 9 নম্বৰ এছাইনমেণ্ট আছে ডু নট এলাউ চিটিজেন ফ্ৰম আউটসাইড বিটিচি to participate in various election in BTC. BTC আজিৰ তাৰিখত এনেকুৱা হৈছে BTC 6 শিডিউলৰ অন্তৰ্গত এৰিয়া হোৱাৰ পিছতো ইয়াতে বাহিৰৰ পৰা মানুহ আহি BTCৰ বাহিৰৰ পৰা মানুহ আহি নিৰ্বাচনত প্ৰতিদ্বন্দ্বিতাত নামিছে ই বৰ বেয়াকে ইফেক্ট কৰিব গতিকে আপুনি অতি শীঘ্ৰেই পদক্ষেপ লওক যাতে BTCৰ বিভিন্ন নিৰ্বাচনত BTCৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেটবিলাকে আহি আপোনাৰ অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰে আৰু শেষত যেহেতু আপুনি কৈছিলে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কালেক্টিভ ডিসিশন নলয় শেষত আপোনাক সেই কাৰণে এটা কাম দিছো হেতু হল আপুনি প্ৰমোদ বৰৰ লগত একেলগে দিছপুৰত যাক দিল্লীত যাক তে একম্পেনি কৰক যিদৰে আপুনি আগত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ লগত গৈছিল আৰু বিভিন্ন ডিসিশন লোৱাত তেওঁৰ সহযোগী হিচাপে আছিল একেদৰে আপুনি প্ৰমোদ বৰৰ লগত থাকক আৰু দিছপুৰ আৰু দিল্লীত যিবিলাক সিদ্ধান্ত লোৱা হয় এইবিলাকত প্ৰমোদ বৰৰ লগত থাকি আপুনি কালেক্টিভ ডিসিশন লৈ বিটিচিৰ উন্নতি কৰক ধেৰ এছাইনমেণ্টছ আপোনাক দিব পাৰিলো হয় কিন্তু প্ৰায়োৰিটি হিচাপে আজি আপোনাক 10টাই দিছো এই 10টা প্ৰায়োৰিটি এছাইনমেণ্ট আপুনি লৈ অতি শীঘ্ৰে হাতে কামে নামি যাক জিৰনিয়াল লোৱাৰ আৰু সময় নাই মাত্ৰ 6 মাহ চৰকাৰ আছে এই 6 মাহ থকা চৰকাৰত আপুনি হাতে কামে লাগি এই 10টা জি প্ৰায়োৰিটি এছাইনমেণ্ট দিছো जोंना मानाव गिदिर प्रमोद बर' सारा बिटिआर दे एकर्डनि गासै दफाफ्रा जेब्ला बिटिआर एकर्ड जायोब्ला बिटिआर एकर्डआनो गोजौ लेभेलनिखा बेबायदि खोथा बहनदोंमोन आरो बे बिटिआरनि नामानो गोजौखा किन्तु बाव माखासे गोबां प्रब्लेम्सफोर बर'नि जेंना जेंगोनाफोर हाबसोनानै दङ बेयाव गोबां मोनसे इन्जिनियारिं कलेज आरो गोबां बेबायदि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जों मानाव गेदेर रन्जन दैमारि जे सुक्तिखारिया जेलाव माब्लाबो सोनानै दोनफेरनाय जेरावबो नुफेराखै नाथाय नोंथांमोना रायजोफ्रा जेने बिजिरगोन जे बिटिआरनि एकर्डगिरि आरो सुक्तिखारि मानसिया बेसेबांनाखि सुक्ति खालामनानै जेलाव सोफिननाय बि एक्चुअली आंनि बायदिब्लाबो संबिधानजों बै बिटिसि एकर्डनि बायदि संबिधानजों फुरा संबिधानजों लोब्बा खालामनानै जे बे एकर्डआ जानाय नङा नामा दा रायजोफ्रा नोंथांमोनहासो बिजिरसिगोन किन्तु आंनि मोनदांनायाव बेबायदि जाथावा आरोखि जे गासै एनडिएफबिनि जे सुक्तिखारिफ्रा जे बैसोर मानाव गिदिर रन्जन दैमारि सारमोननि जे एनडिएफबिफ्रा गोबाव समनिफ्राय स्ट्रागल खालामनानै बे बर' हारिनि सायाव गोबां दानलाय सुलाय गुबुन जाथिफोरजों थैनि बाना गेलेनानै बर' फिसाफ्रा बेबायदिनो गोबां जेलाव जोबजाबाय दुखुनांथाव आरोखि बै समाव जे गोबाङैनो एनडिएफबिफ्रा दस्रा गुबुन जाथिफोरजों जे दाउ अमाफोर बायदि गावथारजाबाय बुथारजाबाय आरो सोरनिबा न'खर एनडिएफबि नंगौबाबो नङाबाबो बे लामा सामा हमनानै बुग्लिजाबाय सोरबा बेबायदिनो जोजाबाय सोरबा जिनाहारि खालामजाबाय बैफोरखौ नायोब्ला एसे जोंना मानाव गिदिर प्रमोद बर' सारा बहुत बेफोर दुखुनांथाव जे बर'नि जारिमिनफोरखौ बुजिब्ला गाहाम जागौमोन आरोखि
एक्सुवेलि बांद्राय बुंद्रायोब्ला गोथौ सिंनि बाथ्राफोरखौ माखासे खोथाफोरखौ जुदि बुंद्रायोब्ला गोसोफ्राव माखासे दैदेनगिरिफ्राबो दुखु मोनो खिन्थु बुंनांगौबो जायो बुङाबानो जोंनि बर'नि जे गासैबो माखासे दैदेनगिरिफोरनि जे गासैबो बुंनाय एबा दैदेननायाव थार जाजोबगोन बेबो जाया खिन्थु बैसोर दैदेनगिरियाबो माखासे बिसिनावबो मानसिथ' बिसिनावबो माखासे खिनु साननायफ्रा माखासे इयुनाव बिबो गासै साननायफ्रा फेलेंबो जायो आरोखि बेखायनो रायजो राजाफ्रा माखासे दैदेनगिरिफोरनि सायावबो सोंखारिनांगौ जायो आरोखि बेखायनो जेन माखासे दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि सुबुरनबो लाया रायजो राजानि जेबो खोथा लाया नै दा संबिधान 125 एमेन्डमेन्ट दा बिल जेन'बा बेखौ संबिधाना जेन'बा माखासे जे बिटिआर एकर्डनि जे बिटिआरआ जुदि जेनेरेल काउन्सिल जायोबा बियो मोनसे 6 सिडिउला बायबाय आरोखि दा बेखौनो जोङो साननांगौ जायो दे दस्रा जाथियानो जे कमल आजादानो जुदि बुंलांबाय माखासे बर' जाथिनि समाजाफोरखौ फोजोबना होनाय बेबायदि बुंलांबाय आरो एक्सुवेलि बै कमल आजाद जे ब्रादार बुंनाय बे बुंनायाबो एसे मोजाङानो जादों खिन्थु बेखौ जुदि बर'नि हारिनि सायाव जोंनि बिटिसि बाखि रायसिन बा 35 37 लाख बे जनसाधारन बेखौ रायजोफोरखौ माखासे जुदि जेनेरेल जुदि काउन्सिल खालामोबा जोंनि माखासे बर' हारिनि सायाव बर'नि जेन माखासे गांनाय उखैनाय अभाब अभिजुग आरो जे बड'लेण्डनि सिमांफ्रा माब्रैबा फेलें जागोन नामा रायजोफोर बेखौनो साननांगौ गोनां जादों बर' हारि हिसाबै जोंबो बर'नि थैजों जोनोम बर' बिमानि याव जोनोम मोननायखाय जोंबो बर' हारिनि सेन्टिमेन्ट फैयो खिन्थु सोरबाया बेखौ बुंनांगौ जोंहा बेखौ बुंनानै जेबो मुलाम्फा गैया सोरबा दैदेनगिरि सोरबा बर' समाज सिबियारि बेखौल' बुंनांगौ बे नङा जोंहाबोथ' बर'नि सायाव मोनसे फोथायनाय जोंबो बर' फिसा हिसाबै जोंबो जोंनि माखासे बर'नि जे ओंथि आरो लुगैनाय गांनाय उखैनाय बड'लेण्डखौ मोनजानायखौ जोंबो लुगैयो आरोखि बेखायनो दा जोंनि मेगनानो जुदि गोदाव सोराव सेरखा बेरखा जायोबा इयुननि जोंनि फिउचारनि जेन गथ' गथायफ्रा मा रोखोम जाहैगोन बेनो मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय दा रायजोफोर आं बांद्राय गोलाव खोथाजों बुंनो सानाखै दे बे कमल आजादनि बुंनाय आरो माखासे जोंनि जे सोंथि गोसोआव सिखांदों आरो नोंथांमोननि जे बिबुंथि आरो नोंथांमोननि गोसोनि साननायजों मा रोखोम जे मोनो जे बिटिआर जे एकर्डनि सोमोन्दै आरो माखासे जोंनि मावलांनांगौ सोमोन्दैफ्रा जुदि मोजां मावोब्लाथ' मोजां जागोन माखासे गामि सोसननायनि दा माखासे बाउन्डारि बड'लेण्ड बाउन्डारिनि एकर्ड बेखौ जोंनि बिटिसिनि एबा बिटिआरनि जे माखासे सोद्रोमाबा बेखौ मावनानै लानो रोङाखै नामा रायजोफोर आंनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर